नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ लुगैनो हागौ जे आंनि खुगानिफ्राय जेलाव थानाय गासिबो गजोबगोन होननानै बुंनायखौ आसा खालामनो हागौ खिन्थु बे पसिबल नङा कारन किसुमाना सुक्ति जानायनि सिगाङावनो कनभिक्टेड जाखादों जेल अर्डार होजानाय माबानायफ्राबो सुक्तिनि सिगाङावनो जाखादों दा बेनिखायनो जायफोरखौ कर्टआ दायि होननानै प्रमान मोननानै जेल अर्डार होबाय कनभिक्टेड खालामबाय बेबायदिखौ सुक्तिनि गेजेरजों सख'नो हानाय पसिबल नङा कारन आयेना बिथांमोनखौ दायनिगिरि होनबायबा जों आयेननि गेजेरजोंनो माबोरैहाय दाय गैया जाखो दाय गैयि बेखौसो देखायनो हानांगोन आरो अब्लासो गगोन दिनै जोंहा सानै फासि अर्डार जाना दं बेबो जोंनि सुक्तिनि सिगाङावनो जादोंमोन सुक्ति बेनिफ्राय गोबां सोरबा लाइफ इमप्रिजनमेन्ट दं सोरबा हयथ' 12 इयार्स बिदि इमप्रिजनमेन्ट बिदि अर्डार मोननाय दं बिथांमोननि गासैबो फ्रायानो सुक्ति जानायनि सिगाङावनो बेबायदि कनभिक्टेड डिक्लेयार खालामजानाय दा बिथांमोनखौ जों दिहुननांगौबा आयेननि गेजेरजों दिहुननांगोन आरो बेखौ दा नाजागासिनो दं जों आसा खालामदों बे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ दिहुननो हागोन खिन्थु सम नांगोन दिनै गोबां मानसिफ्रानो प्रसार खालामथिंलाबाय थायो जे सुक्ति जालायबाय मानो जेल जाबाय थाखो होननानै सुक्ति जाबाबो जेला थागोन जिहेतु आयेन पलिटिकेल माबाफ्रा सुक्तिफ्रा पलिटिकेल माबाजों थांगोन बेनिखायनो सोरबा आयेन प्रक्रियाखौ दायनिगिरि होनना बुंदों बिथांखौ जों सुक्तिनि गेजेरजों दाय गैया दायनिगिरि नङा होननानै बुंनो हाया दाख्लै साननैसो नुनो मोन्दोंमोन जे माखासे एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरा जायफोर बैसो थानाय बिसोरखौ साख्रियाव थिसननायनि मोनसे खाबु उननि समाव बे जास्ट एनडिएफबिनि थाखायल' नङा एज ए होल रायजो राजाफोरनि थाखायनो साख्रिनि बेबस्था जागोन बेयाव हयथ' किसु संख्यक एनडिएफबिनि मानसिफोरखौबो होगोन आरो बेयाव हयथ' एनडिएफबिनि खेत्रआव किसुमान रिलेक्सेसन होनो हागौ बेबायदि गथै एनडिएफबिनि गासैबो जे साख्रि मोनजोबगोन बेबो नङा बे इन्टारभिउ होनांगोन कास्टमार जाय इन्टारभिउ फंसेबो उत्तर होनाय बेबायदिखौथ' सोनाय नङा सरकार इन्टारभिउथ' होनांगोन माथ्र बैसोनि खेत्रआव बा एजुकेसननि खेत्रआव क्वालिफिकेसननि खेत्रआव रिलेक्सेसना मोननो हागौ आरो बेबो खोब बेदि बेसेबां लागोन बे दाबो फिक्स माबा जायाखै खिन्थु रिक्रुटमेन्ट जागोन आरो बे सिभिलियानफोरबो जागोन आरो एनडिएफबिनि खेत्रफोरबो जागोन दासिमहालागै डेट फिक्स खालामनाय जायाखै माला जागोन आरो खैजन लागोन बिदिबो बिदि फिक्स जायाखै आरो बे नायनो समाव मा जायो एनडिएफबिनि जिथु अनसुंथाइफोर होनो गोनां दंमोन बे दासिमबो मोनफुंजोबाखै बे एक्चुअलि एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सननि गासै फ्राय 4,000सो जाना दं संख्याया 4,000 बारायानो दं खोमा गासैजों दा बिनि भितराव इतिमध्य प्राय होजोब्बायानो 600सो बाखि दंबावो आरो बेखौ होनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं कारन किसुमान केदारनि लिस्टआव किसुमान आरो गासिबो नङा किसुमाना एसे खेलिमेलि नुजाबाय थादों आरो बेनिखायनो बेखौ मा खालामबाय थादों जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनि साइडनिफ्राय भेरिफाइ खालामगासिनो दं आरो भेरिफाइ खालामनाया जोबोब्ला बेखौ होनाय जागोन आरो बेनिखायनो एसे लेट जादों किसुमाना दासिमहालागै प्राय बोसोरनि गेप जाबाय गोदानै बे जायफोर थालांनाय बिसोरखौ लिस्ट होयिया बेनिखायनो बेखौ भेरिफिकेसन खालामनोसो भेरिफिकेसना जोबबोबा हयथ' होगोन बावैसो जों माबाजों बेखौ एसपि ब्रान्चनि जायजों चार्जआव दं बे गुथै प्रसेसखौ नायनाय बिथांजों फनाव रायज्लायनो बिथाङा बेखौनो मोनदों जे भेरिफिकेसन खालामगासिनो बे भेरिफिकेसन जोबब्ला खनसेनो होजोबनाय बेबस्था खालामनो बेनिखायनो एसे लेट जानो हागौ बेखौ नेनांगोन आरो मार्टियार्स फेमिलिनिफ्राय गासिबो अनसुंथाइखौ होनो हाजोब्बाय नामा इतिमध्य दहाय जा मन्त्रि बिथाङा गावनि स्पिचआव बुंखाबाय जों दासिमहालागै 200खौ होनाय जाबाय जोंहा प्राय ओरैनो हिसाबावथ' 5,000 होनना बुङो खिन्थु एक्सुवेल मात्र नैबे एनडिएफबि आरो आबसुनि जायफ्रा सिगाङाव मोनाखै थालांनाय 3,000 दं 3,000सोनि भितराव 200ल'सो होनाय जादों बाखिया थालांबाय आरो बिथांमोनखौ जों होगोन कारन बेसेबां मानसिनो खनसेनो होजोबनाया पसिबल नङा बेनिखायनो जों फेज वाइज दिनै खननै होखांबाय फार्स्ट फेज सेकेन्ड फेज हिसाबै बे खननैजोंसो गासै जों 200खौ होनो हादों आरो गोबां सम जोंनो हयथ' लाबावनो हागौ खिन्थु जों सरकारा जे प्रतिश्रुति होखादों सुक्ति खालामखादों आरो सुक्तिखौ पालन खालामगोन होननानै दिनै बिथांमोना खोथा होदों बेनिखायनो गासैबो एनडिएफबिनि जायफोर मार्टियार्स नेटवर्क बिथांमोना माबाखौ मोनगोन खिन्थु किसु नेनो गोनां जानो हागौ बेखौ जों रायजोफ्राबो बुजिनांगोन